फैगौ विधानसभा बिसायख'थिनि थाखाय गसाइगावआव बिजेपि दोलोआ साखाफारासै। जानो गोनां 2026 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिनि थाखाय गसाइगावआव बिजेपि दोलोआ साखाफारा जादोंसै। विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दोलोनि गोहोखौ बांहोनो थांखिजों सोलिगासिनो बिजेपि दोलोनि मेल मिटिं। दिनैबो बे विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानैनो गसाइगाव विधानसभा बियाबनि सिङाव थानाय जमदुवार मण्डल बिजेपि दोलोनि मावखुलियाव गासैबो मर्चानि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे सावराय मेल खुंफुंनाय जायो। बे सावराय मेलाव क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारी बिथाङा बाहागो लानानै विधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ माबायदि हाबा मावगोन बेखौ लानानै गुबैयै सावरायलायनाय जादों होननानै बेबायदि फोरमायो। दिनै जमदुवार मण्डलनि बानजायनायाव गासैबो जोंनि मर्चा 8था मर्चाखौ लानानै मोनसे मोजां जोङो मिटिं लानाय जादों जमदुवार मण्डल अफिसाव। बेवहाय गासैबो जोंनि मर्चाफोरनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जिल्लानि बिथांमोना दंमोन आरो बे दिनैनि बे मर्चानि बे मिटिङाव जोबोद मोजां जानानै थांबाय। लोगोसे बे मर्चानि मिटिङाव जोंहा जमदुवार मण्डल अर्थात जमदुवार समस्तिनि गासैबो मर्चानि जोंहा मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनाबो दङमोन। दा दिनैनि बे मेहेरगोनां मिटिङा फैगौ इलेक्सननि थाखाय जोङो जमदुवार मण्डल हिसाबै अर्थात गसाइगाव एलएसि हिसाबै साखाफारा जानांगौनि माखासे जोङो थाम थिम खालामनाय जादों आरो बे जोंनि गोदान आरो गोजाम कमिटिखौ जाहाथे जोङो मोजाङै दाफामनानै लानायाव बिथांमोना जोंखौ सहाय खालामफैदों। लोगोसे जमदुवार मण्डलनि मानगोनां आफादगिरि सुजित मुसाहारि बिथांनि दैदेननायाव दिनैनि बे मिटिङा मोजाङै मोजां जानानै थाङो। दा बेनिखायनो खावलायदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंहा गसाइगाव एलएसिनि आन्दाराव दिनै गिबि खेबनि थाखाय जोंनि क'क्राझार जिल्लानि बेसेबांनाखि मर्चानि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जों लिंहरनाय जादों आरो बिथांमोनखौबो जोङो सिनाखि फोरबोजों लोगोसे बिथांमोननिफ्राय जोङो माखासे फैगौ इलेक्सननि थाखाय माबायदि थाम थिम जानांगौ बिनि बागैबो जोङो दिनैनि बे मेलाव जों बेखौहाय सावरायनाय जादों। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गासैबो क'क्राझार जिल्लाजों लोगोसे दिनै आसामाव थानाय बिजेपि दोलो जाय बिथांमोनहा दिनैसिम गावनि जे मावनो गोनां हाबाखौ मोजाङै मावलांनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। लोगोसे गसाइगाव समस्तियाव थानाय बा गसाइगाव एलएसिनि सिङाव थानाय गासैबो बिजेपि कार्यकर्ताफोरखौ दिनैनि बे मेलनि गेजेरजों फैगौ 2026 एप्रिलाव जानो गोनां एलएसिनि जे इलेक्सननि थाखाय जोङो थाम थिम जानो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।